सिखारनोसै लोगोफ्रा उन्दुगासिनो। गुड मर्निं लोगोफोर बयनिसिमबो दासो सिखारदों आङो। माने आङो दस्रा जायगायावसो दंफैयो नालाय दा खोन्थागोन आं मा जायगायाव नायलांबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ। लोगोफ्रा उन्दुलागासिनो अखा हादों दिनै बिराद जुब जुब अखा हादों। न'आबो नै दासो लिरखांनाय बावाखै गिसि गोजा तेरिका। ओइस मारै जाना दंलै आंना बाहेरायाव। अ माइ गड अखाया फ्रि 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 नै दाबो। लोगोफोर माने आङो जोंनि फार्म हाउसावसो दंफैयो आङो फामु ना मा होनो बर'आव। बे फुख्रि दङ आरोना नै बेसेबांबा बुरजा फुख्रिया ना दोनबाय बेयो। फि बसुमतारी हाइ ब्र' हेल' गुड मर्निं। आं नै माबा फार्म हाउसावसो दंफैयो दे लोगोफोर। ना दोनबाय बिराद बुरजा ना दङ आं नायनोसै आं हांसो फिसाया बोरै जाखो दासो सिखारदों। ओइ आदार मोनजायाखैना र' आदार होनि र'। ओइ राजामोन दो गोजांबाय नामा? माखासेया बोरो बबेजों थांखो? ए थिं सिङावसो हनै उन्दु दे उन्दु। गोजांदों नामा? हा बे जाहैबाय जोंनि फार्म हाउस। बैहायबो ना दोनबाय। लोगो सानैया दाबो सिखारबावाखै आयौ। जि अखा हादोंमोन माथो बा। मा फार्म खालामदों ब्र'नो सोरमोन बे हिरन माने नैबेहाय ना दोनदों जों बिराद बुरजा ना दङ बेसेबां जाखो 60-70 हाजारनि ओमफ्राय दा हांसोआ नै देरहांगासिनो दासो स्टार्ट खालामदों। बेवनो अनेक बुस्थु दं आरो। हैद अखा फ्रि फ्रि दंबावो आं बाहेरायाव थांनो हाला लोगोफ्रा उन्दुगासिनोथार नै। मोजां जादों ब्र'नो। धोरोमसुला ब्रह्म थेंक इउ ब्र' मा फार्म खालामदों ब्र'? हिरन मुसाहारि अनिल नार्जारि आं खोन्थाहरखाबाय अखा हादों अखाया। आं दिनै उन्दुफैदों माने फार्म हाउसाव नै गारिया बावनो दङ। इनभाइटाराबो सालु जागासिनो नै। लेमबो सावनांगौ जायो सम हाथो फिसानियाव। फांखा थांखा दंजोबखायो। आइया नै आं एसे खोन्थानो नोंसोरनो नैबे हांसो बिदै गोजा बियो नै। नै बे नाम्बार लिरदों आरो माने बेलथायनांगौ नालाय दाउ बिमा गैया नालाय। लाइटजोंसो नैबे लाइटजोंसो देरनाय नालाय। बैखौ रं फुननांगौ जायो आरो ओमफ्राय बेखौ दा बेलथायना होनांगौ दसेनि उनाव। ओमफ्राय फिसा ओंखारसिगोन बे ओंखारसिगोन फिसाया सानथामसोनि उनाव ओंखारसिगोनलाय बियो। बे मोनथामा बेवहाय 100थानि एसे बारा दं। बेयावबो दंजोबो नै गब्लंजों नाहरो नामा नैलाय। आरो बाहायबो दङ नै बेखौनो बोलानि आं र'। बिदिनो फिसा जायो होनबा ब्र' अनिल औ ब्र' फिसा जायो बिदिजोंनो। नै उन्दुबाय बुन्दु सिखारथ'। सिखारथ'आ अखा हादोंना नों सिखारनो बायो दा अखा हाबा। लोगोफोर बे जोंनि फार्म हाउस दे लोगोफोर लोगोफोर गोजा आंनि आरो दंबावो माखासेया बैहाय उन्दुदों न' मोनसेयाव। बिसोरो माबा माबि आबाद गायदों बिसोरो बानलु बुनलुनो। जोगोनारफ्रा बेसेबां गिदिर गिदिर लुन्दुं लांदांनो। ओमफ्राय आं भिडिअ हगारथ'नाय जायाखै बेवहायनो लोगोफोरजों बिराद खामानियाव माखासे बिजि थाबाय। बेखायनो जावद्राबावनांगौ फुख्रिया बियो ओरैजाय।
हाय ब्र मा खालामदो? जेबो खालामाखै ब्र, नै आं बेरे फुंजानि नोंथांमोननो भिडिअ हगारनो हायैनि जाहोनखौ एसे खोन्थादों मा मा मावदोंमोन लोगोफोरजों। ओरैनो सम सम फेसबुकआवल' लाइभ होबाय थादोंमोन आङो। फुख्रिखौ जावद्रबावगोन एसे। हांसो फिसा नायबावनो सोर मिथिसार बसुमतारी हांसो फिसाखौ नायबावनोमोन नामा? माने बेखौ दाख्लै 100था होजेननाया बेरजेनबाय माने माखासे एसे गाज्रि जाबाय। दैब्रै दैबा 10था 20थानो नैलाय नै हांसो फिसा आदार होथ'नो मोनाखै नागिरलागासिनो आदार हनै दासो सिखारदोंना। दानायाबो बै न' सिङावसो दा होनोसै र' लगायनानै। बादा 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 नैबे दाउआ मासे बिदैया लगायना फैदोंमोन नैबे नैबे हांसो बिदैयाव ओइ आंनि आखाइयाव फैजोब्बाय नै आदार नागिरबाय नै आयै अन्थाव बाथाव आयै फिसाफोर नैबे बोरो दाउआ बोरो अबाव खारलांखो दाउआलाय ए नै नै जिङाव नै बेयो मासे फैफादों नालाय ओमफ्राय बेनो माबा जादों बेरग्रोबाय बे सिगां ओमफ्राय हांसोआथ' एसे गोबाव लायो हांसोआ 25 दिन 26 दिन लायो ओंखारनो ओमफ्राय दाउआथ' 15 16 17आव ओंखारो ओइद बेलथायदों केटेक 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 फैजोब्बाय बे आखायावनै दाब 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 बिमा गैयाना सिबायफोर जोंखौनो बिमा सानो आरो बिसोरो मेचिनजों बेरहोनाय नालाय आव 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 सनाफोर अखाबो हागासिनो आयै आखाइयावनो खेबलागारबाय नै लक्न' ब्रह्म लग्न ना मामोन चिरां डिस्ट्रिक्ट चिरां हांसो जानोबा देनां आं खोन्थाहरगोन आंनि माबायावनो नायबानो जाबाय नोंसोरो मा हांसो आदानो केम्पोल खोमालै बियो काकि केम्पोल बिदैबो दैयो बेदरावबो जायो मासेयाव 350 हरगोन जों देरथों र' बै फुख्रिनि थाखाय बानायदेरफाबाय आरो जों फुख्रिबो दं होननानै बिराद गुवारनानै नै बावहाय चिरां रुनिकाटानि एसे साहा एसे जोङो गुबुन एसे दाबसे गोजान जायगायाव दङ नै एसे हाग्रा गोजाबो नै साइडफ्रा दंफां लाइफां दङ माने दैयाथ' बिराद बरिया थाखायो हौरै गामि दं नै अखा हादों बिरादनो नै सिजोब्बाय अखाया मोखां सुवाखै दे आं अब्लाबो नोंथांमोननो आंनि मोखांखौ एसे खोन्थाबाय न' सिङाव हाबसै आयौ बाराय गोदोनायाव नांबाय गुसुथार औ मोजां ब्र' बन्दु मावनांगौनो अके थेंकिउ आदा नोंथाङा चिरांनि नामा औ आं चिरांनि नै लोगोफ्रा आंना देन्जार खामानि मावग्रा गोजा बियो माबा फरायगासिनो दं बिथाङा आंखौथ' नोंथांमोनहा मिथिखायो नैबे बिथाङा दा मेकानिकेल इन्जिनियार खालामगासिनो दङ आंनि फंबायजों बिजों बाइकखौ माबायदि खुलिनोमोन नाटखौ खुलिनो हायाबा खोन्थादोरा एसे नाटखौ खुलिनो हायाबा औ बेफोरदिखा खालामलाङो जोंना ओमफ्राय मारिनानै जेनेबा नाटखौथ' नोंसोर गारिखौ खुलिबाय सोलोंनायाव ओमफ्राय मा होनोमोनलाय इन्जिनाव अबाव सोनो होनोमोनलाय नाटखौ बांद्रायबा बांद्रायबाथाय इन्जिनाव सोना दोनो जोङो माने आंनो खोन्थाफैयो आरो सोर फंबाय मोना माने न'आव फैबा जोंथ' बिदि दा लकडाउनबो नालाय जों बिदिनो सिगांनिफ्रायनो ज' ज' बिदि खामानि मावखायो ओमफ्राय बिसोरो माने मेकानिकेल इन्जिनियार नालाय कारनि आरो स्पेसिलि बिसोरना ओमफ्राय बाइकनिखौबो एखमबा दांहोयो जाहैदों गारि गिदिरबो ना गारि गिदिर गिदिरथारखौबो सब्बिस साखा 28 साखाबाबो मोनगोन ना मोना 40 गाहाम मोनोना बाइकनिखौ एखमबा मोनो बाइकखौ खुलिनोसै जाहैदों लास्टआव नाटा आग्लायनोसै जाहैदों मारिफिननायाव एगजामाव आरो बिसोरना प्रेकटिकेलानो एगजाम नालाय ओमफ्राय माबाया माखासे नाटा आग्लायबायबा बेखौ अबेबा इन्जिनाव सोलाबायनानै दोनहरो जाहैदों आंनि फंबायजों ओमफ्राय नैबेजों बिसोर खालामगासिनो दं आरो नैबे सासेया नै उन्दुगासिनो दं बेबो ओरैनो बेखार थाथ'बाय दा बिहा दोनथ'बाय आरो द्रप थाथ'बाय बाबाय बियो बेखार माने साख्रिबो गैया बाख्रि गैया मा खालामनानै थाबावनो बिदि मावनानै जायाबा नङा होमबा एबार बिटिआर मोननायसो एसे बुस्थुफ्रा ओंखारसिगोन खोमा बिटिआराव माबाफ्रा मा होनो माखासे साख्रिनि सारकुलारफ्रा नङाबाथ' मोननो थांखाया
बिजि सरखाराव बैसोर हांसो दोनग्रा गोजा नै बेबो दोननोसै नामा लोगोफोर मोखां सुवाखै आं मोखां सुहैसै मानोसै एसे हनै बैहाय साहा फुदुंनोसै ब्रेकफास्ट इन्डाक्सनजों बाय बाय लोगोफोर लोगो मोनगोन दे बिदिनो हांसो देरबा आरो खनसे खालामबावगोन आं गोसोखां बसुमतारी बिदिनो नाजा आदा थेंक इउ नाजागोन